बेलेखे हामबाय जों दिनै बागमा ब्लक कमिटी त्रिपुरा मोटर पार्टी बेलेखे खादुमाने बिसिंते कायसा मसल रेली माखले लेखा अमने मलगतनाखै अमने लाइथानै साले साला सिगां आगरतला चिकनटे पार्टीनि बिसिंते पार्टीनि सभानि बिसिंते चिनि राज्यनि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहाजी बनि कौनो फिरौनानि बावैनो जों दिनै এই आराम मांलायखा अमने मूल कारण खिनो मने चिनि गदों नजराते बेलाय गदों बार्निंग इशू जों चिनि पावग्रावनो रोमान स्क्रिप्ट बाय सुनानि फरायनानि सोलोंनानि अमने पेवे जों चिनि सुसु सरनि सिमिनि सें फैमेनि आंदोलन 1967 नि सिमि सें फैमेनि बार्निंग इशू ताजरा जों उइमाया को पेबा आमने लाइट तेखे खायो जेबाबे चिनि पावग्राव रोमान स्क्रिप्ट आसुक दरखे जों साइन्स माने जरावबो चिनि मुख्यमंत्री सिनो कलाय तेखे खायो सिकोन तो पाटे सिकोन स पार्टी रो ए पावग्राव रोमान स्क्रिप्ट सामने न बिरिदा खायो जे सामने बकक साका ताय साका साकमा रो बरनि निजे सनो लिपि खायो बरनि पावनो सुइ माने गंके पन बरनो निरमनि लिपि सनावे निरो ताने सुइमैया जेफ्रो निरो सुइमाने आफरसि रनाय हायनि हमाने न पिबि बेलाखे खादुवे न जों दिनै आसुक गुदुं के खायो खादु माने मिसिल मा फनु लायखा कारण के माने जों कक सानानि चिनि सुइनानि चिनि राइट्स लैंग्वेज न जों बो माहायखे नां अम चिनिनो अधिकार दङ जों सुइनानि खायनानि अम फरायनानि हायसि अमनो बो कुनु मतेनो बादा खायनाया आर जे मात्र बो सालमान खाजे त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री बो सारा त्रिपुरानि बर'नि मुख्यमंत्री हायसि कि बांगाली कि उपजाति कि त्रिपुरा सा जतनि बावैसे जतनि बावैसे बो मुख्यमंत्री बो समान केसुनो नाया नांमानि जों जे कक बाय जे चिनि कक न जों रोमान स्क्रिप्ट बाय सुनायनि मुसुक माने सानायनि मुसुक माने फरायनायनि मुसुक माने न बसुनो रवानिसि अधिकार पंमानि बे बा जोंनो नासिर जांमा बाय जोंनो साजाया जोंनो सुखुनायनि बावैनो चिनि कक न ए अवस्था खायो जोंनो बेलेखिनि बिहि आखे कक सावै जोंनो लासिनि रखायसि बे बा जों जवाब रोने नङामोन जों जरा समयनो अपेक्षा खाय दङ जों जेसकेपनो चिनि कगनो कगरनो रोमान स्क्रिप्ट बाय सुनै आर अमने आंदोलन तै कतरनाय जों त्रिपुरा सांगै त्रिपुरा मथाङै जों ताबो बुसकाङो आगोमै दङ आर बेनि साथे साथे नैबो चिनि त्रिपुरा राज्यनिनो खरकसा दायित्व गोनां मन्त्री विकास देबबर्मा बो बहायनो जेबाबो लाइथाने जराबो चिनि त्रिपुरा मथारनि कुथुमलायमानि 27 तारिखआव जों नर्थ इस्ट 1 खलायनि कुथुमलायमानि न नुबै उल्टा पुल्टा अंजाखा सावै अम शांतिगिरि का थुई शांतिगिरि का खायै उल्टा पुल्टा खलायबै त्रिपुरासान मन्त्रीनो त्रिपुरासानो पदे परखे कक सेलें कक सावै जोंनो लासि मोदांखा तैबो जोंनो गुन्दागिरि होनो हायसि जे मन्त्री जे सरतै जे मंच तैबैनो कक कतर कक बुनाय तौनाय तानाय सिलायबे कौनाय हिसानाय बे गुन्दा नाकि शान्ति सुस्थभाबे आन्दोलन खायनाय बे गुन्दा जत त्रिपुराबासि साइमानो बने बावैसो जोंनो तैबो कतर खेसो बयले बुगुर खुंदैखे जोंनो खुंनाय हायखनै जों तिनि बयले बुगुर कांरखा चिनि विकास देबबर्मा मन्त्री सानो जों तैबो सेलेङो चिनि एलाकानिनो बिदायाव चिनि एलाकानिनो बिदायाव बरम गोनां सारि आफद जमातेबो बनो साइमैया बो तमानि कारनेनो बो देबनागरि आखर बाय चिनि त्रिपुरासानि कक चिनि कक न बो तालुकानि बावै साक्सरखा बनो साइमैया आंखा खायो ताबसो जरा चिनि सा रामपदजी थाइसासाने देबनागरि अकुरि बाय सयरे याखना हायसि बुनुं पर्यन्त सुयाख आर बने बुसलारनो हुके स्कूल कतर कलेज कतर ओ इंग्लिश माध्यमे फोरोङै बनकै उच्चसिके शिक्षित खायै साख्रि रयै ता बरखे आराम से तंग बे अब बनि एलाकानि ने त्रिपुरा सारनो केने इंग्लिश बाय फोरोंया हायनै देबनागरि बाय फोरोंना हिनै सिनके साफोवनि चेष्टा खायनो अमनो जों साइमाने जे बनि सिट सुदु टिकेट दनानि बावैनो दिनै ए बनि एलाकानि बर' राव समस्त त्रिपुरा बासिनो हुकेने देबनागरि अकुरि बाय परे रवै सिनके उंगला असो रवै सिनो अनुन्नत खायै जोंनो दामासा परे तने चेष्टा खायो आर बनि निजे साकसाकेने बनि सीट ताबो बो वाइस मन्त्री थाके ताबो एमएलए तो ताबो ते बुसकामो मन्त्री न मानो ए आसाना रवैनो चिनि वानसा रवनि बोखानो जय खायनो बावैनो तिनि ए जोंनो बनि निजे सब बर' रावनो बनि बुस्ति रावनो चिकन रनायनो बाबो देबनागरि अकुरि बाय
sini kau no phungdan ni sirona ni sarona ba siasta khai to amno sung kono mate ne sung sojok khaiye sung bosai namaya sung amno totally bondem khaiye sung jaske pani sini kau no romance kiri bai ni sung sunai pore nai sirona ai se buskango asun jotna hamba ব্লক কমিটি তুইদুলুং বাই जों साइमाखारो YTF TWF যত মিলি হই বিশেষ খাইছিনি প্রেসিডেন্ট দं ব্লক প্রেসিডেন্ট বরং সুবুত জমাতিয়া বনি তুইদুলুং বাই जों কয়েক দিন আগে কিছুদিন আগে সিনি বরং সিএম ও ত্রিপুরা হাস্তিনি যে সিনি কক ব্রং রোমান স্ক্রিপ্ট বাই সিনি ডিমান্ড অনেক দিন তংমানি বনবরক যে বাংলা বাইফান খাইদি দেবনাগরিক বাইফান খাইদি হি হুমানো जों एकदम तिनी सेलेङै ब्रंनि जे कक सामनि बनो जों सेलेङै कन्डेम खाइनो जों तिनी प्रतिबाद हमचां मिसिल खाइलायखा आनि बांनि जों मिसिल निसेसे हमचां मिसिल निसेसे जों अर जत मिलि कुथुजा कि तैसासानि बिसिङनो ब्रंनि कायानो जों सक सामनि बिसिङ तै जों ब्रंनो सेलेङमनि फुनुगनाय अमनो कक दंगु जे सिनी अमो सिनी कक ब्रक सिनी आमानि कक अमो जों बाइके सुइनाय तमा खाइनाय बसिनि बेपार और डॉक्टर मानिक साहब चीफ मिनिस्टर का ठीक न किंतु फिया बचिनी न डिसाइड खाइमेया कारण बनो सानि मुसु जदि ब आसन खांगे बनि बांग्ला न ब देवनागरी खाइलाथुं बरं चीफ मिनिस्टर बरं बांग्ला न बादoi देवनागरी अक्षर बा बरं बुसुइलाथुं आनि बांग्ला जों एकदम चाजागिया अमो हाइरनो सेलेंगो जों सारा त्रिपुराव तिनि हजुलाइनि बिसिंतै जों फनुखा ओ ताबंनि जारा मन्त्रि तंनाय आरो बिसिंगा विशेष काइसिनि उपजातिनि सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बुतंगो चिनी एसटी कॉर्पोरेशन चेयरमैन बुतंगो और जतनो मांगप्लि माजाक किंतु और जागा जों साइमाव जों तिनि बिसिंतै सानाय जे चिनी जे कक ब्रगनो रोमान स्क्रिप्ट बाय जुदि चालु खायांगे और चिनी बरम गोनां मंत्री ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बर बयला बुकुर हाके खुगनाय हुमले जोंखे बयलाया हाइसे ताकर बुकुराव मिसिल बुकुर खुगमा हाइके जोंबो खुगै खिबिनाय चिनी कक ब्रगनो जुदि रोमान स्क्रिप्ट खायाके आइनो जों जत मिलि चिनी जों क्राके प्रतिबाद खाइनाय बुसकांगो जुदि खायाके जों याकाया जों जरा सावैनो सारा त्रिपुरानि हास्तेनो जतनो कबगनाय जत सिसावानि जरा जत सिसादि जतनो हामबाय मोना जेनि आपरा सोशल मीडिया वा काइसा भाइरल खुनुक माने त्रिपुरा सारगनो तैबैनो हामख्राय तो बनाय हने सिलाइ बालि फाइनि हास्ते फाहनै बोबाग्रानि एगेन्स्ट जता भाइरल तमनाबनाल बा माइका कॉफिरगनाय बत अथच बत बनि व्यक्तिगत व्यापार हाफान सानि मुसुगो जों जेहेतु ताव बुबाग्रानि तलाव दंगु जों जत थानसानि बिसिंगो दंगु अ जराव बार थांगै सिन बुबाग्रानो बुबाग्रा कक ब्रक सिमाया हाइलो हि सामनि ब एकदम जों बनो साजागिया ब जेहेतु द फानि बांगैसि ब आरो अंडरग्राउंड न बलंगराव थाङै फाइजांगे हयतोबा बनि किसु बनि साइसिंनि बांगै पेकेज जों मा खाना ओ पेकेज जों मा मानि बांगैनो ब किसु उल्टा पुल्टा साखाना ता बनि बादै त ब बाहायके तुमानि साका बन जवाब रबसने